Friends, बेखिनियाव नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि मोनसे आपडेट होनो नाजादों। बे आपडेटआ जाहैबाय ब्रिमस्टन मिसाइलनि सायाव। बे ब्रिमस्टन मिसाइलआ इउक्रेननि आर्मिफोरखौ जोबोरैनो हेल्प खालामदों। बे ब्रिमस्टन सारफेस टु एयार मिसाइलआ जाबाय ब्रिटेननिफ्राय मोननाय। ब्रिटेनआ बे मिसाइलखौ टेंक टप बायदिसिना गावख्रुबनो थाखाय हरदों, इउक्रेननो सापर्ट खालामदों। आरो बे ब्रिमस्टन मिसाइलआ डनबास एरियायाव खारगिब बायदि ओनसोलाव गोबाङैनो सापर्ट खालामदों इउक्रेननि आर्मिफोरखौ। आरो रासियान आर्मिफोरा बे ब्रिमस्टन मिसाइलनि थाखायनो खायसे खायसे जायगायाव आवगायनो हायाखै, फावसायनो गोनां जादों। थारैनो बे ब्रिमस्टन मिसाइलआ ब्रिटेननिफ्राय मोननाय। बेबायदि गुबुन गुबुन हादरनि माखासे बेबायदि हाथियारनि मददाव इउक्रेनआ रासियान आर्मिफोरखौ फावसायहोनो हादों। आरो नुनो मोन्दों खारगिब ओनसोलनिफ्राय रासियान आर्मिफोरा फावसायनो गोनां जादों। थारैनो बे फावसायनाया जाहैबाय बेलगरड ओनसोलाव साप्लाइ लाइनखौ सापर्ट खालामनो थाखायबो होननानै बुंगोन। बेबायदिनो अडेसा सिटियाव गिलु बालु एटाक खालामनो थाखाय, बेयाव सापर्ट होनो थाखायबो माखासे आर्मिफोरा, रासियान आर्मिफोरा साइड जादों खारगिब ओनसोलनिफ्राय बेबायदि बुंनो नाजादों। नाथाय गुबै बाथ्राया मा बेखौथ' बुंनो हाया। नाथाय बे बाथ्रायाबो सैथो, ब्रिमस्टन जि मिसाइल, एन्टि टेंक मिसाइल बा बेबायदि सारफेस टु एयार मिसाइल, बे मिसाइला टेंक टप बेबायदि आर्टिलारिस्टफोरखौ डिस्ट्रय खालामनो हानाय रोखोमसे मिसाइल, गिलु बालु मिसाइल। आरो बे मिसाइला थारैनो रासियान आर्मिफोरखौ एसेबाबो दबदा होनानै थाहोदों होननानै आं बुंगोन। बे मिसाइलखौ फायार खालामनायनि ओंथिया जाहैबाय जायखौ टार्गेट खालामनानै गावदों बेयो रैखानि ओंथि गैखाया, बेयो रैखा मोनखाया, बेयो अरायनि थाखाय डिस्ट्रय जाखानांगोन। आरो इउक्रेन रासिया वाराव बेखौनो नुनो मोन्दों। नेट'नि चिफ जेन्स स्टल्टेनबार्ग बिथाङा मोनसे बिबुंथि होदों। बे बिबुंथिया जाहैबाय रासिया बे दावहायाव जेननो हागौ, बे दावहायाव रासिया जेननो हायो, बे दावहायाव इउक्रेनआ रासियाखौ फेजेननो हानाय गोहो दं। मात्र नेट' कान्ट्रिसफोरा, नेट'आ हाथियारनि साप्लाइ होबाय थानांगोन इउक्रेननो। जुदि इउक्रेननो नांगौ बायदि, नांगौ समाव, थि समाव नांगौ बायदि जुदि हाथियारखौ, कन्डिसनखौ नायनानै, जिअ'ग्राफिखौ नायनानै जुदि हाथियार साप्लाइ होबाय थायोब्ला बे दावहायाव रासियाखौ फेजेननो हानाया फाइनाल। बेबायदि बुंनो नाजादों जेन्स स्टल्टेनबार्ग, सेक्रेटारि जेनेरेल नेट'। बिथाङा बुंदों, नेट'नि गाहाय जेन्स स्टल्टेनबार्ग बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। आंनि एनालाइसिस बादिबा नाथाय दावहायाव रासियाखौ फेजेननाया जेबो गेदेर बाथ्रा नङा। माखासे नेट' कान्ट्रिसफोरा लोगो नांनानै दावहा नांबा रासिया सियरलि जेनगोन बे दावहायाव। नाथाय जेननायनि ओंथिया बे नङा जे बै देरहाग्राफोरा खारग'गोन। मानो होनोबा जायफोर हाथियारा रासियानि आखायाव दङ, बैफोर हाथियारखौ ना नेट' कान्ट्रिसफोरा होबथानो हायो, ना इउएसए होबथानो हागोन। नोंथांमोना मिथिबा आसरित जागोन, रासिया दिनैसिम बे दावहायाव मोनसेबो गिलु बालु बेलिस्टिक मिसाइलखौ इउज खालामाखै। हाइपारसनिक मिसाइल मात्र 12टाल'सो इउज खालामबाय, हाइपारसनिक मिसाइल। आरो मैयानिफ्रायल'सो मोनसे गिलु बालु मर्टार इउज खालामदों, 2S4 टिउलपान 240mm सेल्फ प्रपेल्ड मर्टार, बेखौ इउज खालामदों। आरो बेनिफ्राय स्मेल साक जि राउन्ड, मर्टार राउन्ड बम, बेखौ गावजेनदों। बेबायदि आरोबाव माखासे गिलु बालु हाथियार दं जायखौ इउजआनो खालामाखै। बेबायदियाव रासिया दावहायाव जेनगोन, नाथाय रासियानि हाथियारखौ ना फोजोबनो हागोन ना बैखौ होबथानो हागोन। बेनिखायनो आं बुंगोन, बे दावहायाव जेननाय आरो देरहानाया जेबो गेदेर मेटार नङा। बे दावहानि फिथाइया जेन बुहुमनि थाखाय खहा गोनां जाया, बेसो सबसे गेदेर मेटार। बेनिखायनो नेट' कान्ट्रिसफोरा बे दावहायाव इउक्रेना देरहानो हायो बुंनायनिख्रुइ बे दावहाखौ फोजोबनो हायोबा मोजांसिन जागौमोन, आं बेखौसो बुंगोन। मानो होनबा रासिया जेननायनि ओंथिया जाहैबाय, भ्लादिमिर पुतिन बिथाङा जेननायनि ओंथिया जाहैबाय बिनि खर'आव भुत हाबनाय। आरो बे भुतआ जुदि रक टाइपनि भुत जायोबा, जुदि बुहुमखौ फोजोबस्रांनायनि जुदि लामायाव थाङोबा बेखौ रावबो होबथानो हानाय नङा। हाइपारसनिक जि मिसाइल दं, जेरैहाय किनजल मिसाइल, बेबायदि किनजल मिसाइलखौ रावबो होबथानो हाया। नोंथांमोना मिथिगौ ब्राह्मस मिसाइलनि बाथ्राखौ। ब्राह्मस मिसाइला जाबाय इण्डियान मिसाइल, नाथाय बे ब्राह्मस मिसाइला रासियावबो दं। गोनांथि जायोबा रासिया बे ब्राह्मस मिसाइलखौबो इउज खालामनो हागौ। नाथाय मिथिनाय बादिब्ला ब्राह्मस मिसाइलखौ रासिया इउज खालामा। नाथाय जुदि ब्राह्मस मिसाइलखौ इउज खालामो, बेखौ होबथानो हानाय गुबुन हादराव जेबो मिसाइल सिस्टेम गैया। आरो रासियानि बे जि ब्राह्मस मिसाइल, किनजल मिसाइल, बेखौ होबथानो थाखाय इउएसएनि माखासे डिफेन्स सिस्टेमफोरा, मिसाइल डिफेन्स सिस्टेमफोरा फैनायनि सिगांनो बेखौ डिस्ट्रय खालामनानै होग्रोनो हागौ रासिया। बेनिखायनो बे दावहायाव रासिया जेननायनि ओंथिया बुहुमनि थाखाय बेड निउससो जागोन होननानै आं सानो। रासियाखौ फेजेननाया जेबो गेदेर बाथ्रा नङा। गासैबो नेट' कान्ट्रिसफोरा लोगो नांनानै जुदि दावहाखौ रियेलाव नाङोबा बे दावहा रासियाथ' डिस्ट्रय जागोनानो, नाथाय बै हादोरफोराबो डिस्ट्रय जाफाजोबगोन, समान समान लेभेलाव डिस्ट्रय जागोन। रासिया जुदि बेबायदि खैफोद फैयोबा थारैनो कियेभ सिटियाव एटाक खालामनो हागोन। नोंथांमोना नुदों कियेभआव जेबो एटाक खालामाखै। कियेभनि सरकारि बिल्डिंआव दिनैसिम मोनसेबो एटाक खालामाखै रासियाया। आरो नोंथांमोना बेखौबो नाय,
दिनैसिम बै गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैनाय माखासे साप्लाइ लाइनखौ एर'प्लेनखौ एयारक्राफ्टखौ बासखौ ट्राकखौ दिनैसिम रासिया एटाक खालामाखै। नोंगो इउक्रेननि रेल लामाखौ एटाक खालामदों, रेल लामाखौ डेस्ट्रय खालामनानै होदों, नाथाय बेबायदि नेट' कान्ट्रिसफोरनिफ्राय फैनाय बैबायदि एर'प्लेन एयारक्राफ्ट बायदिसिना हाथियारनि सायाव दिनैसिम खनसेबो एटाक खालामाखै। आरो गोबाङानो बुंनो नागिरो एटाक खालामनो हानाय गोहो गैया, नाथाय नङा बे बाथ्राया। एटाक खालामनो हायो, रासिया बेबायदि एटाक खालामनानै गोहो दं। हाइपारसनिक मिसाइलखौ नेट' कान्ट्रिसफोरा होबथानानै जेबो गोहो गैया, नाथाय खालामा होननानै खालामाखै। बिनि ओंथिया मा बुजायो नोंथांमोना सानना नाय, बे दावहायाव रासिया जेनगोन ना इउक्रेना जेनगोन? जेननायाथ' सोरबा मोनसे जेनगोन, नाथाय रासिया जेननायनि ओंथिया जाहैबाय बुहुमनि थाखाय खैफोद गोनांबो जानो हागौ। थामोनथाया जुदि खैफोद फैयोबा रासिया निउक्लियार वारबो खालामनो हागौ, निउक्लियार बम्बजों एटाकबो खालामनो हागौ। बे बाथ्रा बुंबाय थादों रासिया। स' नोंथांमोना थारैनो बुजिबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनो मा फोरमायनो नागिरदों जे जेन्स स्टल्टेनबार्ग, सेक्रेटारि जेनेरेल चिफ अफ नेट', बिथाङा बुंनाय बाथ्राया जे बे दावहायाव इउक्रेना देरहानो हायो, रासिया जेननो हायो, बेनि ओंथिया बुहुमनि थाखाय खहा गोनां जानो हागौ। बेखौनो आं बुंबाय।